siapa? Halo. Zanjiya khapra di lagafar bathara philaiba bibara barglambai masaglambai sikhiri sikhla bidai sepa जिहेतु मेथाइखौ आङो बैसागआवसो रिलिज खालामदोंमोन बैसागखौ बोथोरखौ लानानै खालामदोंमोन आरोना बे मेथाइखौ थ' होमबाबो दिनै खनगोन आरोना नै सफैबाय बैसागा रंजानायनि रादाब लानानै दे बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनांगौ दे रायजोफोर जोरके दा हात सापरि रे इमान धुनिया অনুষ্ঠান খুব ভাল লাগিছে আজি আহি হ্যালো বইবা
you